इवेंट राजधानी भारतनि दिल्लीयाव आंदोलन खाई दङ गाजै सिनेमा राज्य दाबी अधिकार माने नांनाय विशेष खायनाय जारा जनजाति दंनाय अरनि उखुलागौ सुजाक जाति दंनि बागैबो सोंगामो दाबी खायो दाबी केबनि बिरुद्धे केबनि वानजि हिंदे ता अन्यान्य जाति दंनि बिरुद्धे बया मयसिनि साংবিধানিক अधिकार दिल्ली जंतर मंतर जे दा दुइ सालनि दर राखाय पान्जार रबाय ताम कखसार नांस जों बांनो बेलायखाना हाममायमाया फरो दिनै आगुलि तिप्रानि थांनाय बरक जेबे आरो आंदोलन खायका आबोखौ फुबैनो सोंबांनो खाबाय खुबायनो सोंबांनो हामजागै सिनि खाबाय खुबाय लामसखौ ताय हामबाय मारु साबनो मेमोरेन्डाम याफार जाखातिनि सिनि एक्चुअली सिनि मेमोरेन्डाम सोंआवनो जे मेमोरेन्डाम हंगाखौ अमनो सिनि दाबी न तैनाय जों जनगण मा दिल्ली सरकारनो फन माने आबनो सिनि दाबी अब सबसे मेमोरेन्डाम साय कदरखौ दिनै साबनो याफार जाखाबो एमनेते जों ताबो लेटेस्ट खबर जों मानियाखौ तबेखे जों दिनै अब जों होम मिनिस्टार किंबा कोनो मिनिस्टारनो जों याफारनाय